UPPला हारसिङै सिंगेल UPPला हारसिङै सिंगेल गसंनानै दङ दिनै बिजाथि होदों सोर देरहागोन आंथ' सिदा बुंनो हायो सासे UPPनि सापर्टार हिसाबै देउलि मेडाम लरेन इस्लारि सार आरो बिश्वजित सार प्रमद बर' सार रिहन सार दिपेन सार आं दि बुङाखै बिसोर गाज्रि रायजो राजानि खोथाखौसो बुंदां दिनै अदालगुरि बासिया जाहैबाय मा रिहन दैमारि सारखौ डिपुटिनिफ्राय बोखारनो बादों प्रमद बर' सारनि सायावदि बार बुंबाय थादों नोंथाङाबो बार बुंबाय थाबाय सोंबाय थाबाय दा आं नोंथांनो बेखौनो होनसै दिनै प्रमद बर' सारा हारसिङै जानो गोसो जानानै जायाखै दिनै पार्टिनि डिसिसन रायजो राजानि अनसायनाय बेयावसो प्रमद बर' सारा दिनैहाय माने बे बिबानखौ लानो गोनां जादों दिनै प्रमद बर' सारा MLA इलेक्सन बेखौ गेलेनोबो गोसो गैया दिनै पार्टिया बार थुबाय मानो होननानै बुङोबा BJPनिफ्राय NDAनिफ्राय बिश्वजित दैमारिखौ बेयावहाय बिजाथि सायख'खाबाय बिजाथि सायख'नायखौ बिश्वजित सारखौ फेजेननोबा सोरबायदि केन्डिडेटखौ जों बाव होनांगोन जाहाथे माने रायजो राजाजों अनसायजानाय बा रायजो राजाजों मिथिजानाय जों सासे लिडारखौनो होनांगोन जुदि फेजेननांगौ होननाय सोरबायदि मानसिया जाथावथाव खामानिनि खेथ्रआव फेजेननांगौ होनाखै बियो संगठनखौ गाद्दारि खालामना गालांनायनि थाखाय रायजो राजा बेखौ मोजां मोना दिनै बियो बै 2020 बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव BPFखौ गारनानै मानो BJPआव हाबफैखो अगर इंडिया के कोई भी राज्य टॉलरेट नहीं करता है इस विषय को तो छोड़ दीजिए नोटिस को बिश्वजित सारा BJP पार्टियाव हाबनानै BPF पार्टिखौ हाखरनिफ्राय बोखांनासो लाबोदों होननानै सावरायलायनाय जों खोनासोदों आरो ना बे ससियेल मिडियानि बाथ्रा खिन्थु हकीकाताव माने मोगथाङाव बे नङा बयबो सापर्टारानो बुंगोन दिनै गभर्नमेन्टआव दं हिसाबै बिथांमोनहा बुंनो उसुबिदा जाबाय एलायन्सआव दं हिसाबै बिथांमोनहा बुंनो उसुबिदा जाबाय मानोना आंहाबो लोगो दं सिनायनाय गोबां मानसि दं बिथांमोनजों आं बै समाव सावरायोमोन बिथांमोनजों आं रायलायोमोन खिन्थु आंनाव बेबायदि सोरबा पार्टिखौ गाज्रि सोरबा पार्टिखौ मोजां बेबायदि बुंनाय गैया सोरबा लिडारखौ आं गाज्रि मोना खिन्थु रायजो राजानि कमेन्टखौसो आङो दिनै नोंथांनि चेनेलनि माध्यमै आं बुंगासिनो दङ रायजो राजाया दा बेखौसो लुबैदों दिनै प्रमद बर' सारखौ देरहाहरनांगौ मानो होनबा जाथिनि मावनोब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव थानानै खामानि मावनांगोन सासे लिडारा होननानै बुंनानै दिनै प्रमद बर' सारखौ क'क्राझार टु दिसपुर टु दिल्ली फाथायनाया बेनो आरो दा जोङो बर' लिडारफोरनि सायाव जोङो सावरायलायनानै जों जेबो मोनफुंहरनाय नङा बा जा पार्टिजों खुनु खोथा गैया क'क्राझाराव फैयोबा बेखौ जों माने थाबै लोगो मोनो आरो जिखुनु जाया टाइमाव जों क'क्राझाराव फैबा जों ज' थालायो जा पार्टिजों खुनु सोमोन्दो गैया जेरै प्रमदखौबो बे गाज्रि बुङाखै सोरबा हाग्रामा महिलारि सारखौबो गाज्रि बुङाखै बिश्वजितखौबो गाज्रि बुङाखै रावखौबो गाज्रि बुङाखै नाथाय मावनाय खामानिखौ गावनि पार्टिखौ एसेबाबो देरहायोबा मोजां बेखौ लुबैयो दा रायजो राजाफोरनि माखासे सावरायलायनायखौ जोङो खोनासंनानै जों बेखौनो दा दुखु मोननाय खोनादों प्रमद बर'जों बिश्वजितजों होनाङामोन एसे आलादा जुदा होलायनांगौमोन रेहनजों दिपेनजों होनाङामोन एसे आलादा जुदा होलायनांगौमोन BPFआ हारसिङैनो 29टा मासि देरहानानै गभर्नमेन्ट दादोंमोन दा बिथांमोनहा हारसिङैनो 28 देरहासेयाव दिनै BJPखौ मानो लानो गोनां जादों बेखौ रायजो राजाया सोंथि सोंदों आरो दा आंनि बुजिनाय बायदिब्ला आंनि मिथिनाय बायदिब्ला दिनै BPFआ NDAजों एलायन्स जानायनि जाहोनाव जोंनि BTCनि 26 जनजाति रायजो राजाफ्रा NDA माने BJPखौ मोजां मोना मेन मोननै जातिखौ आं सिदा बुंनानै होयो आदिबासि आरो मुस्लिम बेथ' इन्डियायाव बहुत होखाया BTCनि इलेक्सना बेलेग सार BTCनि इलेक्सना बेलेग आरो आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सना बेलेग जायो दा गतिके बिनि थाखाय आङो स्पष्ट मोनसेल' बे बाथ्राखौ बुंगोन नै दानि फैगौ 9 थारिखआव जानो गोनां बिधानसभा आसाम एसेम्ब्लि इलेक्सनाव UPPला 11टा मोननो थांगासिनो दङ जायनि जाहोनाव मानि जाहोनाव मोननो थांदों होननानै बुङोब्ला दिनै UPPला हारसिङै सिंगेल गसंनानै दङ दिनै बिजाथि होदों जोंनि BTCआव सिंगेल बिनि थाखाय रायजो राजा आइ आफाया अनसायनाय दङ UPPखौ 5 बोसोराव जिहेतु UPPला रायजोनि थाखाय बहुत मोजां खामानि मावलांदों आरो मावनो थाखाय आखायाव लादोंमोन दुर्भाग्यजनक थांनाय 2025आव माखासे रायजो राजानि मिसआन्डारस्टेन्डिंआव जेननाय जादों आरो थेवब्लाबो आं बुंनो थाङो UPPला जेनाखै UPPला दाबो जेनाखै बेयावहाय माखासे BJP हान्जानि षड़यन्त्र दं बिनि थाखायसो UPPखौ फेजेननाय जादों आरो UPP पार्टिया जेनाखै सोदोबा बहानिफ्राय फैखो दा सरयारि एक्स यार UPP आबाद दलाव थांबाय सोरांनाय लोगो लोगो लैहोर BPP पार्टियाव जइन जानानैथ' जेननाय पाब्लिकनि माबायाव नोजोराव सार आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैदों UPPनि सोर सापर्टार आरो UPPनि सोर नेताया दिनै BPFआव जगदान जादों सन्जय सरगियारि जाबाय आरो बिनि सिगां जालायबाय सावरायग्रा आरो बिनि सिगां जायफोर माखासे गेदेमाफोरखौ बुंनो हायो बिथांमोना UPP पार्टियाव गैयामोन नामा
आं बुङोब्ला आं बुंनो लुबैयो औ आंनि नुनायाव इउपिपिएलनि सोद्रोमा होननानै बुङोबा जोंनि चिरां जिल्लानि मावथि सारखौ बुंनो गोनां दं मानो होननानै बुङोब्ला बाखियाथ' गासिबो बिपिएफनिफ्राय फैखाजोबनायमोन 5 बोसोराव सन्जय सरगयारि आदानि खोथाखौ बुङोब्ला बेथ' नोङो गोबाव हाथियार लानानै नांबोनाय बेक्ति बेहा खिन्थु इउपिपिएलआव मोनसे माबा नङामोन आरो